गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गिबि सानाव जाखांफु मेथाइ रोजाबगिरि पंकज प्रतिम नार्जारिया गावनि सुजुनाय आरो देंखो होनाय फागुन दाननि मेथाइखौ DMC आसाम इउट्युब चेनेलाव फोसावबाय। बाक्सा जिल्ला सिंनि बागानपारा ओनसोलनि अदला बिटपारा गामिनि थागिबि पंकज प्रतिम नार्जारिया बैसागु बोथोरजों लोब्बा लानानै दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै फागुन दाननि बैसागु मेथाइखौ बेखेवो। जाखांफु मेथाइ रोजाबगिरि पंकज प्रतिम नार्जारिया गावनो सुजुनाय आरो देंखो होनाय बैसागु मेथाइखौ बयजोंबो मिथिजानाय देंखोगिरि बिनिता बर'जों लोगोसे पंकज प्रतिम नार्जारिया गावबो रोजाबदों। दिनै बेखेवनाय फागुन दाननि बैसागु मेथाइखौ DMC आसाम इउट्युब चेनेलनि गेजेरजों खोनानो मोनगोन होनना मेथाइनि सुजुगिरि आरो देंखो होगिरि पंकज प्रतिम नार्जारिया मिथिहोनायजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। बे बुब्लियाव आं दिनै बेखौनो आङो आंनि सिंनिफ्राय बयनिसिमबो मोनसे अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय गोदान बोसोरनि होननानै बैसागो बोसोरनि होननानै। बे बैसागो बोथोराव दिनै बैसागोनि मेथाइखौ रायजोफोरनि थाखाय हगारना होनायनि गुबै थांखियानो जाबाय मा आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय आरो लोगोसे जोंनि बर' बिमानि थाखाय माबा मोनसे सुजुना गालांनो थाखाय आङो आंनि थिंनिफ्राय नाजानायखौ आङो रायजोफोरनो फोरमायना होनाय जे आं आंनि बर' बिमानि थाखाय माबा मोनसे गालांनो हागोन नामा बिदि साननानै आं आंनि सुजुनाय मेथाइ आंनि देंखो होनाय आं रायजोफोरनो दिनै हगारना होबाय। बे मेथाइखौ माबेयावहाय खोनानो मोनगोन रायजोफोरा? बे मेथाइखौ इउट्युब चेनेलाव मोनगोन दा इउट्युबाव फागुन दाननि होननानै नागिरोब्लानो बे इउट्युबाव मोनसिगोन दिनैनिफ्राय। आरो बे इउट्युब चेनेलनि नामा जाबाय आंनि चेनेलनि नामा जाबाय DMC आसाम होननाय मोनसे चेनेल दं। DMC माने डिजिटेल मिडिया एन्ड कमिउनिकेसन आरो बेनि गुबै माबाया फुल फर्मा DMC आसाम होननानै नागिरोब्ला बा फागुन दाननि होननानै नागिरोब्ला इउट्युब चेनेलाव मोनसिगोन आरो दिनैनिफ्राय रायजोफोरनि। बे मेथाइआ सिंगेल ना डुएल? बेयो डुएल मेथाइ आंजों लोगोसे आंनि आर्टिस्ट दं बिनिता बर' होननाय बेबो आंजों दंफायो बेखौबो आङो खन होनायसै जोबोद मोजां आर्टिस्ट। बे मेथाइखौ सोर सुजुदों? बे मेथाइखौ आंनो सुजुदों आंनो देंखो होदों आंनो रोजाबदों। दा जों नुनो मोननायाव नोंथाङा हारिमुनि सुबुं नङा अब्लाबो नैबे हारिमु बिथिंखौ गोसो होनानै दिनै मोनसे मेथाइ सुजुबाय। नोंथाङा बेनो गिबि आरो बेनो जोबथि जागोन ना इयुनावहायबो बेबायदि सुजुलांनायनि मिजिं दङ? आंनि मिजिङा बेनो आङो बर'नि थाखाय जुदि सुजुनानै गालांनो हायोबा इयुनाव बेबायदि थांखि लाना दङ। बेनि अनगायैबो अलरेडि दोंब्रै दोंबासो मेथाइ रेडि जानानै दं आं रिलिज होथ'वाखै दासिमबो। बेखौ आं दिनै बैसागो बोथोर होननानै बैसागो मेथाइ होननानै गिबिसिन आं रिलिज खालामबाय रायजोफोरनि थाखाय आरो बिदिनो इयुनाव रायजोफोरनि थाखाय मोजां मेथाइ होलांनो नाजागोन। रायजोफोरा जुदि मोजाङै अनसायनानै लायोब्ला अब्ला आं बिदिनो मावलांबाय थानो हागोन आरो। नोंथाङा सासे मेथाइ रोजाबगिरि हिसाबै नैबे बैसागोआव बहाबाफोर रायजो राजाफ्रा नोंनि गारांजों मेथाइ रोजाबनो थाखाय हांख्रायोब्ला नोंथाङा थांनो हागोन हाया मा? जुदि रायजोफोरा जुदि हांख्रायोब्ला जोंनि खाथि खाला जिखिनि जायगा दं बा गोजानबाबो अरजाया जों सोरबा जुदि हांख्रायनो लुगैयोब्ला हांख्रायनो हागोन। आं थांगोन रोजाबनो थाखाय आंजों लोगोसे आंनि आर्टिस्ट बेबो थांगोन लोगोआव। सोरबा जुदि हांख्रायनो गोसो जायोब्ला जोङो नाम्बारखौ होना दोनगोन। बे नोंथांमोननि हेफाजाबैनो जुदि सोरबा हांख्रायनो लुगैबा हांख्रायजागोन थांगोन आं रोजाबनो थाखाय। मोनसे सोंथि दिनै नोंथाङा गिबियै अडिअ जिथु रिलिज होबाय बे अडिअखौ फैबाय थानाय समाव भिडिअ बा एलबाम खालामनायनि मिजिं दङ नामा? बे प्लेनिं आरो प्रजेक्ट खालामना दोनखानाय दङ। बे अडिअनि सायावनो मोनसे भिडिअ खालामनाय जागोन। जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै आं थारमाने एसे बिसोरखौ एसे गोसो दुंखांहोनाय आरो थुलुंगा होनाय हिसाबै मोनसे भिडिअ एलबाम खालामनो थाखाय जागजुग खालामगासिनो दङ। बे साननैसोनि गेजेरावनो शुटिं जागोन आरो बेबो सेम चेनेलावनो फैफिनगोन DMC आसामावनो। गोजोन्थों।
Thank you.